आब' सेल जादोंना मोजां थिगानो आं क'क्राझारनिफ्राय फैदों आब' औ मालाय आइ कार्ड दंलायलायबो नै बिस्रा फ्रि हाबनो मोन्दों बे गेटनि ओरैबो हाबलांजायो आरो ना गिदिर बोसोरनि उनावहाय बावखुंग्रि फेस्टिभेलनिफ्राय होनबा हेलौ लोगोफोर आङो दिनै बर' साइतु सबायाव फैलायबाय आरो लोगोफोर नै लादो आङो भिडिअखौ लामानिफ्रायनो स्टार्ट खालामबाय आंजों लोगोसे आमाइ दङ जों सानैजों दिनै बेरायनोसैलाय दिनै सेकेन्ड दे आरो ना मैया फार्स्ट देयावहाय माने बेरायनाय जादिया ओमफ्राय दिनै सेकेन्ड देयाव बेरायबाय आरो गाबोन दंबावो आरो दिनै सेकेन्ड देयावहाय बे भिडिअखौ रेकर्ड खालामनाय जाहैबाय दा जों थांगासिनो दं मानसिफोरा जाहांदों जानाया दा मथा मथि 4थासो जासिगोन ना टाइमा 4थासो जाबाय मोनाहांबाय मोनाबासो मानसिफ्रा बुरजा जायो नालाय एसे इन्टारेस्ट खालामदो लोगोफोर नोंथांमोना नायनानै थ' लेट्स गो नै लोगोफोर जोंहा नोरैथिं बिलुन गेस दं आरो लोगोफोर बे लामानि ओरै नुहुरनाया गासिबो एजुकेसन आरोना एजुकेसन सिङाव थाजोबनाय लोगोफोर फैनाया फैदों थांनाया थांदों मानसिफ्रा जासाबदोंआनो ओमफ्राय नै बेनो एजुकेसना लोगोफोरजों दा माने एजुकेसन थांनाय गेटजों थांसै बेनिफ्राय मेन केन्डेलाव हाबफैनोसै आरो आङो दाखालि मोनाबासो खालामनाय जादों ना ओमफ्राय एबार सानावहाय एसे बेलासियाव खेबबाय दा मोनाबिलि ना बारा लाइटफ्रा साथियाखै आरो ओरै एजुकेसन थांबाय बिनिफ्राय ओरैथिं नै मेन केन्डेलाव थांसै जोङो ओरै देखायलाय दे बोरैबा कट गाननानै आदसा र' नैबे बेयावबो मास्कट खांख्राइ मोनसे दङ नै ब्लारसो जाबाय मास्कट खांख्राइ लोगोफोरा रावबो इउटुबार लोगोफोर गैया आरोना आरो सिख्ला लोगोफोरबो गैया ओंखायनो आं हारसिंसो नोंथांमोना लाइक कमेन्ट खालामबानो जाबाय खस्थ' मस्थ' क'क्राझारनिफ्राय दिमाकुसिसिम फैनानै भिडिअ खालामफैनाय जाबाय आरो ओरैथिं माखासे मुंख्लं खाम्फाफोर दं थुनलाइ आगदारि सुबुंथि बेखेवनाय ना लोगोफोर दा आङो माने मेन केन्डेलाव सफैलायबाय आरो ना नैबे मेन केन्डेलजों हाबलांनाय बर' साहित्य सभा जोङो दाख्लि खनसे फैखांबाय जानायनि सिगां मैयानिफ्राय स्टार्ट जादों मानो होनब्ला जोंहा 10, 11, 12 मोनना सानथाम दिनैहाय 11 थारिख गाबोनहाय 12 गाबोन लास्टआव फैबावगोन आरो बेनिफ्राय जोङो दा दसे बेरायनोसै मेन केन्डेलखौ दाख्लि मोजाङै देखायनाय जायाखै नालाय दिनै देखायफिनसै आरो नोंथांमोना नायलांबाय थाबानो जाबाय ओरै आङो बन्द' खालामबाय वाइड एंगोलावसो होदों नै बेवहाय होबा कालारखौ मोजां नुयो ओमफ्राय वाइडआव होयोबा माने एसे फुरलाला नुयो जाहैबाय ओरैथिं मानसिफोरा दंसाबो बुरजा लोगोफोर नोंथांमोना जे मानसिफोर गैया होन्दोंमोन ना नै दिनै नायदो अ माइ गड एगजिबिसनावहाय बेसे बुरजा एगजिबिसनावहाय हाबनायखौ नायदो फुरा फुलखा बियो ओमफ्राय जोङो दा दसे थानानै हाबगोन आरो नोंथांमोननो देखायग्रोदों बेसे बुरजा मानसि जादोंना दा हाबनानै जोंबो बेरायगोन आमाइजों आंजोंहाय 30 थाखाल'खौलाय मा नायदो लोगोफोर मानसि जायाखै होननाया बेसे बुरजा मोस्रोमबादि जाबायथ' आरो जोङो दा माने मार्केट बायदियाव थांगासिनो दङ एगजिबिसनाव दा हाबगोन एसे बाजाराव हाबगोनसै आदैयाव बेनि जायगानिनो ए दे कमिटिनि
आङो क'क्राझारनिफ्राय फैदों क'क्राझारनि औ ओरै एसे खाथियाव थाफैबाय फुसिफुथलायाव फुसिफुथलायाव थादों औ औ जायगाखौ खाथियाव थादों औ औ गोजोननाय थाबाय नै मुसुमबारि दखानानो गासिबो इथिं जाग्रा गोजाजोब आरोना फुड दार जोंहा मा जाबावनांगौ आमाय जोंहा दायो उनावसो सानसेखौ जानांगौखौ औ जों दायो एगजिबिसनाव हाबहैनोसै लोगोफोर एगजिबिसनाव हाबहैनोसै बेयाव मानसिया जासाबदों जानाया लोगोफोरजों दायो एगजिबिसनाव हाबनो फैबाय आरोना ओमफ्राय सानैसो सिख्ला लोगो माबा नेगासिनो दं दाबो फैया आरो फन हरबाबो हाबा मेसेज गेलेगासिनो दं फैया दाबो र' नेनानै थांसै आराम हाबनानै ब्लग बानायनायाव इन्टारेस्ट जागोन नालाय लोगोफोर जोङो टिकेट दानना लाखाबाय ओमफ्राय हाबसिगोन आरो फैदो बोरो सानैनि फैदो आन्दायगोन ओइ सिनायखानाय एगजिबिसनाव हाबबाय लोगोफोर ओमफ्राय बोरो आंना लोगो सिख्लाफ्रा बहा थांखो बोरो बिथराया र' नुवाखै बिनानावमोन दसे बेरायनोसै आरोना एगजिबिसन सिङावहाय खालि जानाय लोंनायानो बांसिन होननानै जानोसै मा सिरि ब्रा ओमफ्राय खबर सबर मोजां मालाय आइ कार्ड दंलायलायबो नै बिस्रा फ्रि हाबनो मोन्दों जोंखौबो दा फ्रियाव ओंखाम जाहोनांगोन दे मिथिबाय दसे थानानै मालाय आलासि बेंग्रासो लोगो मोनबावदोंनो बिस्रा थानो मोन्दों स्टेजाव बरिया दे आर'नाइ सोनो मोनाखै नोंसोर आर'नाइ गैया ओमफ्राय दा र' मोसानाय दंना गैला जाखो दा दङ एगजिबिसन सिङाव हाबबाबो बेनो बेना मैया जोङो डाइरेक्ट दाख्लि हौरैथिंल' थांदों जोङो बारा इन्टारेस्ट मोनाखै ओमफ्राय दा एखे जोब रास्ताया दहाय मानसिफ्रा बुरजा मोनलायना दासो खम जाबाय लोगोफोर जों दा माने आब' मिथिनि दखान खाथियाव दं आरो दखान खाथियावहाय नोंस्रा नायला नायनो बाय फैसा गैया दा आङो दसे देखायहैनि आरो रायलायाबाबो बेनो आब' मिथिनि दखाना बेनोसै आरो लोगोफोर नै आं दा आब' मिथिनि दखानाव सफैबाय आब' सेल जादोंना मोजां थिगानो आं क'क्राझारनिफ्राय फैदों आब' औ ओमफ्राय आंथ' नोंखौ खोनाबाय आब' आं नोंखौ रिलावबो नुफेरबावाखैमोन आब' दिनैसो दे आब' थेंक इउ दे खोनाबाय नों बेयावल' हम आखिजों दे गोजानाव ला हेलौ गाइस ओरै गोजानाव लालाय दल'ला लाजियो लोगोफोर आं दायो माने बर' हारिनि माबायाव फैलायबाय आरोना हाबनानै नायनोसैलाय आंना सिख्ला लोगोफ्रा बहा खारलांजोबखो बेयाव हाबफैलायबाय जोङो सासेखौ ब्लग खालामनो फोरोंदोंमोन आं ब्लगखौनो खालामनो रोङा ब्लग खालामनो फोरोंदोंमोन आं रोंबावा बिसोरबोथ' रोंखानाय नंले ने दाखालि देखायखाजोब्बाय आङो रायजोफोर
खाबाय मा दाय खालाम खाबाय दाख्लै थेवबो आरो खेबसे खनसेबाव बावबाय बोसोराव खनसे जानो बेखौलायनो दिनै माने मानसिफोरखौसो देखायनो फैदों आङो मानसिफ्रा माबायदि बुरजा जादों र' ओरैथिं एसे हाबनानै देखायनि मालायनि सोरजों बेस्थ' बेलाय मा सोरजों बेस्थ' बेलाय फैद' सिङाव हाबना देखायनि ओरैथिं ओंखाम संग्रा र' लोगोफोर नै इसिङाव मा दं ओंखाम संग्रा बियो ओंखाम संगासिनो दं आरो ओरैथिं मा खालामगासिनो दं एसे देखायनोसै कफ्रा आच्छा आयौ डेमो साहा फुदुंदोंसो दां ना र' आं देखायथारनि आगर ब्लग बानायसै ना नायग्राफोर खुलुमबा खुलुमनो हायो बेवहाय बाथौ सिङाव मा दं देखायहैजोबसां मैया दाख्लैथ' गैया खेबाखैना बेसेबां दं होनदों बेसेबां दं होनदों फैसा दं होनदों नामा नै जोंखौ खावजानो गिबावबाय आरोना बोराया नै आंना सिख्ला लोगोफ्रा जाला मेंजोब्बाय मारै जाखो मेंबाय एसो ए नोंनि हनै माबा दं रेडिअ दं दामहरथां लोगोफोर आं दाखालि खना मा दं आं नोंथांमोननो देखायनाय जादियाना आं दिनै नै जौ गोरान मावनायनिखौ देखायबाय आं ओमफ्रायो नैबेथिं दै माबा दं र' नैबेयो जाहैबाय गन्द्रा गन्द्रा नङालै फायखानासो दुगैग्रा न' हासुग्रा न' आङो माने बिथिं गन्द्रासो नंदों आरोना ओरैथिं दङ खोमा र' जोंहा ओरै माने जिगाब दङ माबा माइहुं ओमफ्राय ओरैथिं मा होनोमोनलाय अमा दाउ गन्द्रा लोगोफोर जोङो दायो माने माइ गायनाय माइ फुनाय हालेवनाय जायगायाव सफैलायबाय आरोना बोरो एक्ट्रिसालाय माबायदि मोनदों नायनानै मोजां नायखांखाबाय हालेवनायखौ दाखालि देखायखादों आं ओमफ्राय ओरैथिं माइ गायनाय ओरैथिं माइ गायनायमोन आरोना नों माइ गायनो रोङो ना रोङा हा मानो रोङा जानांगौ इस थगायदों रोङो जोंनाव गायनो लांनांगौ बेखौ माइ रोगानाय औ kan nggak dong main song aku sampai semua santai aku misalnya di first time kalau panen kembali misalnya oh cepat sih enggak mau kembali isu dan nih मोसानायखौ लोगो मोनफैया लोगोफोर बिसोर माने मोसानाय गान खननाय नायग्रा आं जाय मेथाइखौ खननो सानदों बे मेथाइआव एक्टिं खालामग्रा खुद मानसियानो नै जौस्राङाव रुपसिंदा
गेटनि ओरैबो हाबलांजायो आरो ना गिदिर लोगोफोरजों दा ओंखारलांसिगोन आरो ना जोंना बिनानावफ्रा ओंखाम उखैबायनो बिथ' ओंखाम उखैबायनो बिनानाव मोना ओंखायनो ओंखारलांसै ओंखाम उखैबाय गेटनि बायजोआव ओंखारलांफिनसै जोङो आयदाफोरखौ बेखेवनो जोङो नैबे समाव बरायनानै लाबोगोन बेखायनो बयबो रायजो राजाफोरखौ लैहोर लैहोर फैनानै हाबाफारियाव बाहागो लानो जों बयबो खावलायनाय दसे गान मोसानाय खननाय नायनानै थांसै ग्रीन बोडोलैंड मिशननिफ्राय बिथांमोना बेम्ब'नि फ्लाक्स स्पेशली बिथांमोना गिफ्ट खालामदों बिथांमोनखौबो साबायखर जोंनि गेजेराव दं आगोमा देंखोगिरि आब' मेनका बसुमतारी बिथांखौबो जों बरायगोन लोगोसे स्पेशल गिफ्टजों बिथांखौ होनाय जागोन बिथांनोबो आरोबाव जोंहा देंखोनि राजा होनोब्ला जोंहा गोरोन्थि जानाय नङा बिथांखौबो आदा बिथां आंनि पार्सनेल इन्सपिरेसन आदा फुंजा मुसाहारि बिथांखौबो जोङो बरायबाय आरो जोंनि गेजेराव फैनायनि थाखाय जोबोद साबायखर बिथांनिसिमबो लोगोसे आदा जितेन बसुमतारी सासे गागि मेथाइ खनगिरि सासे राफोद मेथाइ खनगिरि आदा बिथांखौबो जों बरायबाय लोगोसे बिथांमोनखौ जोंनि गेजेराव सफैनायनि थाखाय जोबोद साबायखर
3 बोसोरनि उनाव 3 बोसोरनि उनावहाय बावखुंग्रि फेस्टिभेलनिफ्राय होनबा दा बुंखासै 3 बोसोर जायाखैलै बोसोरसेखौ जादों बोसोरसे औ बोसोरनै जासिगोन हाला आरो एबार फेस्टिभेल थांगोन ना थाङा ना ओमफ्राय माने आं जा ओरैबायदि आं मबाइलाव नुबाय थादोंमोन ओमफ्राय फाइनाल ओरैबायदि मोसानो गोसो जादों आं आयो हाब नै साजायनायफ्रा औ डिजाइनफ्रा दे मोसालाय आयो दा बुंखादो आयो दा बुंजों ओरैबायदि मोजां आं माने हां लानानै रायलायनो हालायलायाखै ओमफ्राय नै लोगोफोर माने दासो सफैदों गुटखा मास्टारमोनहा बहाय दंमोनलाय नोङो आङो राङापारायाव शुटिं दंमोन माने जोंहा सार मेन्डेलानि लिरनाय स्क्रिप्ट आंनि डाइरेक्सन लिरनाय माने गोसोआ बोरायानो माने आंखौ आंनि नाम लानानै स्क्रिप्ट लिरदों आरोना माने ओरैबायदि मोजां मोनदों आङो बेफोरबायदि सार मेन्डेलाया ब्रह्मआ लिरदों आंनि थाखाय गोसोआ बोराया मुभियाव आरो फैनो गोनां मा मुभि गोसोआ बोराया माला रिलिज जागोन रिलिजआ माने फुजाफ्राव माने ओरैनो देखायगोन उनावहाय माने बुंनो थाङोबा 2026 फ्रावसो जायो ना माने आजिखालिनि जुगाथ' माने एसेबां बेलेग जायो माने नोङो फिल्मफोरखौ ओंखारोबा जास्ट नोङो मुभिफ्राव मेलाफ्रावल' ओंखारग्रोखायो नालाय बेनिफ्रायसो उनाव एक्सप्लर जालाङो आरोना दे नोंथांमोना नायनो एक्साइटेड बिथिं एक्जिकिउसनसो नङा ओइ गाबोनहाय माने लास्ट मिटिं नालाय साइतु सभाया गाबोन लास्टनि मोनसे भिडिअ माने गुटखा मास्टारबो बानायगोन जोंहा सालथेया नै जोंहा माने नै सिस्टार जोंहा आंनि फिसाजोआ औ ओमफ्राय नै ओरैथिं ब्र दङ गुटखा मास्टारजों फैबाय बिसिनाव थांगोन जाहैबाय औ दे ओमफ्राय